सभी को सैकड़ों वर्ष पुरानी संस्कृति का समृद्ध बसेरा मानता हूं। इस संस्कृति को, बोडो संस्कारों को हमें निरंतर सशक्त करना है। और साथियों, एक बार फिर मैं आप सभी को बोडोलैंड फेस्टिवल की अनेक अनेक शुभकामनाएं देते हैं। आप सभी यहाँ इतनी विशाल संख्या में आए, आप सभी का दिल्ली में मुझे भी स्वागत करने का अवसर मिला। मैं आपका हृदय से स्वागत करता हूं। और साथियों, बराबर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ स' दिनैनि भिडिअआ एसे गुबुन जागोन आरोना। दिनै ब्लग भिडिअ लाबोनाय जानाय नंला। स' जों माखासे बाथ्राफोरखौ दिनै सावरायनो लादों बे समाव। जुदि दिल्लीयावहा जागासिनो बड'लेण्ड महोत्सव, बिनि सोमोन्दै जों दिनै बे समाव सावरायगोन आरोना। नोंथांमोना मोजाङै खोनासंलां आरो माबादि बेफोरखौ कमेन्ट खालामना खोन्थानो हागोन आरोना। भिडिअखौ जोबजासिम नायलांग्रो, बिनि उनाव नोंथांमोना कमेन्ट खालामदो ना मा बुङो। थ' नायलांबाय थादो आरोना। सिगाङावनो जों एसे जोंनि मानगोनां दिपेन बर' सारनि एसे बिबुंथि खोनासंनानै लाग्रोनो आरोना। बयबो साननाया नेगेटिभै नायलांबानो जाबाय साननानै ना। नायलांदो। जोंनि हारिमुवारि दिन्थिफुंनाय जोङो गोजोननि थाखाय मोनसे मेगा रेलि दायो खालामनो नागिरदों। आइजि स्टेडियामनिफ्राय राउन्ड खालामनानै जोङो दिल्ली सेक्रेटारियेटनिफ्राय फिन जोङो 7-8 गेट नम्बर आइजि स्टेडियामाव जों हाबफैफिनगोन। दा बेयाव 5,000निबो बारा जोंनि बाहागो लागिरिफोर दङ, जायफोरखौ जों GI टेग मोनबाय। आर'नाइ, गामसा, दख'ना जोंनि बर' आइजोफोर, बर' सेंग्राफोर बयबो गानदों, दाहाल थुंग्रि लादों। जोंनि जि आब्रुथि आरो जोंनि जि सोदोमस्रि, जोंनि जि हारिमु आरो जों जे अराय गोजोन आरो सान्तिपूर्ण। मैया भारतनि मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा बुंदों जे दिल्लीयाव नोंथांमोना दिन्थिनानै थां बर'आ बेसेबां गोजोन आरो सान्तिखौ माने हास्थायनानै बा गोजोन आरो सान्तिजों जिउ खुंनो मोजां मोनग्रा हारि। आरो बिथाङा बुंदों दिल्लीयाव दिन्थियोबा सारा मुलुगनि मानसिया मिथिगोन, सारा भारतनि मानसिया मिथिगोन। दा बेखायनो जोंनि जि मोनसे आत्ममर्यादा, आत्मगौरबनि जि मोनसे GI जिखिनि टेग मोनबाय आरो जोंनि गाननाय जोमनाय, जोंनि दानाय लुनाय, जोंनि जि हारिमु, दिनै जि सान्तिनि जि मेगा कालचारेल रेलि जागोन, बेयो सा सानजा भारतनि देरसिन रेलि जागोन, आसामनि बड'लेण्डनि देरसिन रेलि जागोन। आरो दिनै गासै बिश्वआ, गासै भारतबासिया बे रेलिखौ नायनो थांगासिनो दङ। लाइभ टेलिकास्ट जागोन। आरो बेखायनो जोङो माने आत्मबिश्वासजों बुंगोन जे बेबायदि हाबाफारिया बर' हारि जौगानायनि थाखाय, बड'फानि आदर्श, बिथांनि सिमां, गेरेमसा माहारि दानायनि थाखाय बेसेबांबा मोनसे लेभेलाव लाना थांनायनि मोनसे जोंहा सिमां आरो एजेन्डा दङ। बे थांखिखौनो लानानै बे रेलिखौ जोङो आयोजन खालामनाय जादों। गोजोन्थों। जोंनि नुनायाव बेयो बड'लेण्ड महोत्सवआ बे गोरोन्थि नङा आरोना। बेखौ खुंनांगौ नंगौ। जोंनि हादोरावनो बे जोंनि बड'लेण्डनि, जोंनि बर'फोरनि गासैखौबो मिथिनांगौ आरोना। जोंनि भारत हादराव जे बर'फोर दङ, बेखौ जोङो मिथिजानाय जानांगोन, बुहुमनाङैनो मिथिजानाय जानांगोन। बेफोरबादिखौ जोङो मावनो हानांगोन आरोना, दिन्थिनो हानांगोन। बे मोनसे जोंनि थाखाय गोग्गाथाव खालामनांगौ खामानि आरोना। बियो जोबोर मोजां खामानि। नाथाय आंनि बुंनांगौआ बेसो मोनसे, जिखौ मावदों बे जोबोर मोजां बाख्नायजाथाव खामानि। नाथाय जों बेखौ मावोब्लाबो बेबादि दानो मावजाथावना नङामोन आरोना नुनायाव, आंनि नुनायाव। स' माबोरै मावनांगौमोन बेखौहाय आं बेखौसो बे समाव एसे बुंनो सानबाय आरोना। स' नोंथांमोना मा सानो? भिडिअखौ एसे नायलांनानै कमेन्ट खालामदो। आंनि बुंनायाव गोरोन्थि जादों ना राइट जादों। जिहेतु जोंनि बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव गोबां मानसिया मुंख्लं जाबाय। स' गोबाङा दा जोबथेसालियाव दङ आरोना। आंनि नुनायाव बेखौसो बुंनो नागिरदों आङो, जायफोरा जोबथेसालियाव दङ ना, दासिमबो उदां जानो हायाखै, बिथांमोना उदां जाग्रोखांनायनि उनाव बे खामानिखौ मावोमोनब्ला जोबोद गोजोननाय जागौमोन आरोना। बर'फोरनि मोनसे देरहासारनाय, मोनसे गेदेर फोरबो फालिथावना बेबादि जाहैगौमोन आरोना। जोबथेसालियाव थानायफ्रा उदां जानायनि उनाव बेखौ खामानिखौ लायोमोनब्ला, बे बड'लेण्ड महोत्सव बा बर'फोरनि देरसिन फोरबो फालिनाय बेखौ लायोमोनब्ला ना, जोबोद मोजां जागौमोन आरोना। बे जोबथेसालियाव थानायफोरा उदां जानानै बेखौ लायोब्ला जोंनि थाखाय बेयो मोनसे गेदेर रंजानाय जागौमोन ना। जिहेतु जोबथेसालियाव जोंनि हारिनि थाखाय, जाथिनि थाखाय नांबोनाय बिथांमोना
उदां जाबाय जों खौसे थानो मोनबाय जोंहा गोजोननाय सान्थि फैबाय होननानै जों खौसे फालिनो मोननायमोनब्ला बेयो गोजोनथाव रंजाथाव जागौमोन आरोना जोंनि थाखाय। दा दाबो खुंनाया मोजाङानो, नाथाय एसेबाबो जोंनि गेजेराव बोरैबा जाना दंबावो आरोना। जिहेतु जोबथेसालियाव गोबाङानो दंबावो, बिथांमोनाबो जुदि गबोजोबनायमोनब्ला एसे मोजांसिन जाबावगौमोन आरोना। बे जयै फालिनो मोननायब्ला रंजानो मोननायमोनब्ला गोजोनथाव जागौमोन, आं बेखौसो बुंनो सानो आरोना दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोना मा सानो फोरमायलायनो हागोन आरो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों ना। भिडिअखौ गोलाव खालामबाय थाला आरोना, आंनि साननायखौसो आं दिनै बे समाव फोरमायदों आरोना नोंथांमोननो। जे जायफोरा जोंनि हारिनि थाखाय सोमावसारनानै जोबथेसालियाव दं बिथांमोनाबो गनानै खौसेयै जोङो रंजा बाजायै बे फोरबोखौ फालिनो मोननायब्ला बे साबसिन जागौमोन। नाथाय दा एसे दुखु थानानै फालिनाय बादि जाबाय आरोना। जिहेतु गोबाङानो रंजादों, नाथाय जायफोरा जोबथेसालियाव थानो गोनां जादों बिथांमोनहा एसे दुखुआव दङ। बे एसेबां फुरायै थोंजोङै गासैनि थाखायबो रंजानांगौनि बेबायदि जानानै फैयासै आरोना बे बाराव। आसा खालामदों नोंथांमोना अननानै जोबथेसालियाव थानायफोरा थाब सुख' जानायनि राहाखौ नोंथांमोना लागोन। 4 बोसोर जालायलांबाय आरोना, दासिमबो गसिगोन होननानै सावरायदों होननानै गनायखौ मोननो हायाखै, उदां जानायखौ मोननो हायाखै ना। आंनि बे भिडिअ बनायनायनि थांखिया बेनोमोन जे जोबथेसालियाव थानायफोरखौबो सख'नानै जों खौसे रंजा बाजायै बे बर'लेण्डनि देरसिन महत्सब बे फोरबोखौ फालिनाया रंजाथाव जागौमोन आरोना, बांसिन रंजाथाव जागौमोन। दाबो बेफोरखौ मावनांगौ मावनायाथ', नाथायब्ला बेयो एसे मोजांसिन जाबावनो थाखायब्ला जोबथेसालियाव थानायफोरजों लोगोसे बिथांखौ उदां खालामनायनि उनाव खुङोमोनब्ला बे सोबनिसाय मोजांसिन जागौमोन आरोना, आं बे बाथ्राखौ बुंनो सानो दिनै बे समाव। भिडिअखौ जों एसेयाव फोजोबनोसै। लोगोफोर भिडिअखौ मोन्दोंब्ला लाइक शेयार कमेन्ट, मोजां मोन्दोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो, मोजां मोन्दोंब्ला आरोना भिडिअखौ। आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो, गाज्रि जादोंब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों आंखौ फोरमायहरदो, बुजायदो आरोना बिदि जानाङा होननानै। गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरोना लोगोफोर। दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै, बाय।